औ जोङो दाखालि 14 थारिखनिफ्राय बे जोंनि सिसुबारि गामिखौ नष्ट खालामनाय जोंनि बे भुटान हाजोनिफ्राय फैनाय माख्रा दैया बे सिसुबारिखौ खावनै थुख्रा खालामदों। लोगोसे खमसे खम 14निफ्राय 15 घर बे दैयावनो माने खलाप जादों। लोगोसे दिनै 102 घर बादि न'खरफ्रा मोननै जाथिनि बर' कमिउनिटि आरो सान्थाल कमिउनिटि बिसोरो बहुत खस्थ' भुगिनांनानै दङ। आरो बे अखानि बोथोराव माने बुंनो थाङोब्ला बिसोरनि खस्थ' दुखुखौ सहायनो हायै बायदि नुनानै जोंनि बिटिसि सरकारा दिनै बिसोरनि गामिखौ एसेब्लाबो रिलिफ होनो हायो नामा बा आरायग' होनो हायो नामा, खमसे खम माने बे दैखौ माने खर'आवहाय दिनै जों जे जायगायाव फैदों बेखौ मोनसे साइडजों जोङो चेनेलाइज खालामनानै डाइभार्ट खालामनो हायो नामा बिनि सिन्था सरसा खालामनानै दिनै सेस्था सलायनाय जादों आरोखि। सोरनि सहायाव जादों बे खामानिया? बेयो बिसेस जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जादों। बिसेस दाखालि जोंनि OSD सारा चिफनि OSD सारा गावनो निजे फैदोंमोन आरो बेनि एसे माने साइडफोरखौ नायनानै हागोन बायदि बिथाङा बहुत सिन्था खालामदों आरो जोंनि माखासे निसिमा बासिनि लिडारफोरनि मतामतफोरखौ लानानै दिनै बे खामानिखौ आगबारायनाय जादों आरोखि। रायजो राजाफोर ओंखारदों? बेवहाय निस्सय रायजो राजाफ्रा ओंखारदों। बिसोर जोंनि UPPL ब्लक कमिटिनि जानानै आरो निसिमा आनसलिक एबसुनि जानानै आरो लोगोसे जोंनि 31 नं सिडली समस्तिनि बिधायक जोंनि MLA जयन्त बसुमतारी डांगरिया बिथाङाबो नुजाफैदोंमोन। लोगोसे जोंनि पनिन बर' बिथाङाबो नुजाफैदोंमोन आरो बिब्दिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय माखासे इन्टेलेक्सुयेलफ्राबो बे खामानियावहाय जगदान होफैदों। बेसेबांसो मेसिन आरो सुबुंफोरबो बाहागो लादों? बेवहाय दिनैहाय 8टा बायदि JCB फैदों आरो गंसे हकलिं होनो, लोगोसे आरो गंबासो हन्डास बे मा होनो मटरजों सालायनाय स' मेसिन एसे बे गान्दै गुन्दाखौ हास'नानै क्लियार खालामनो थाखाय आरो लोगोसे खमसे खमब्लाबो 500 जन जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा UPPL सापर्टारजों लोगोसे नन UPPL सापर्टारबो बिथांमोनहा मदद होफैदों आरो नायनायजों माखासे साजेसनफोर होफैनायजों। बे सिसुबारि गामिखौ होबथानायाव बेसेबां जाफुंसार जागोन होनना सानो? जोङो आसा खालामदों दिनैनि बे खामानिनि गेजेरजों जोङो फोथायनो हादों दि खमसे खम 70निफ्राय 90% जोङो रैखा खालामनो हागोन बायदि जों सानदों। जोङो दिनै माखासे खामानिखौ आवगायबाय, गाबोनबो जों सानबावदों बेसेबां हायो जों गाबोननि गेजेरावहायनो बेखौ साबसिनै माने रैखाथि होनानै खमसे खमब्लाबो जोंनि सिसुबारि गामियाव थानाय भुगिनांनाय जोंनि माखासे जोंनि माहारिफोरखौ जोंनि जनसाधारन सुबुंफोरखौ रैखाथि होनो जों सेस्था खालामदों आरोखि। दिनै थांनाय 14 आगस्ट बे मोनायाव ओरै भुटानाव गोबां अखा हानायनि जाउनाव जे खानामाख्रा मोनसे दैमा दङ, बे दैमाया दिनैहाय जोंनि बे खैलामैला सिसुबारि गेजेरजोंनो खुरखावबोदों। बे खुरखावनानै जोंनि बे सिसुबारि गामियाव गासै 102 न'खर दङमोन। बे न'खरा दिनै बे न'खर गेजेरजोंनो सिदा दिनै खुरखावलांबाय। दा बयबो जोंनि बे सिसुबारि गामिनि जे थागिबि रायजो बिथांमोना दिनै मोनसे रिलिफ केम्प जानानै दङ आरो बेयाव गासै 498 टटेल पपुलेसन दङ। दा बिथांमोना मोनसे फिल्डआव जे रिलिफ बायदि जानानै दङ। दिनैहाय जोङो बे दैखौहाय जेरै हायो ओरैहाय जोङो फेथेनो जों सेस्था खालामदों। दा जोंनि बिटिसि सरकारनि जे जोंनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि नाजानायाव बिथांनि हेफाजाबाव दिनै जों गोबां 10खान JCB लानानै जोङो बे गामिजों थांनाय दैखौ दिनै थेथेदों आरो खोब सम्भब जोङो दिनै हायाब्लाबो गामिनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामगोन। दा बिथांखौ जोङो साबायखर होयो जे बिथाङा जे जोंनो एसे मोजां खामानियाव मावना फैबाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोर आरो जोङो निसिमा दख्ला दुलाराय प्रफेसार बिथांखौ जोङो साबायखर बावदों आरो बे खामानिया गाबोननि गेजेराव जाफुंगोन होननानै जोङो आसा थिनानै दङ। निस्सयबा रायजो राजाफोरबो ओंखारफादों? रायजो राजाफ्रा ओंखारफादों बहुद खम, मानो होनोब्ला बे गासै मेसिननि खामानि जादों। मानसिजों मावनायनि खुनु परिबेस जाथ'वाखै। गाबोननो जोङो बेयाव मोनसे दंफांनि मोनसे गाल होबावगोन। बे गालजों जोङो गासैबो दैखौ कमप्लिटलि जों मोनसे डाइभार्ट खालामनायनि जोङो सेस्टाखौ खालामनानै लादों आरो।